नैबे जोंनि माजबाद बिया बाथौ गौथुम 16थि बिमा माहारि सावराय जथुम आरो लोगोसे माजबाद बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 26थि बोसोरसालिया जथुमा जर'खाहै जोङो दिनैनि बे साननैनि हाबाफारि लानाय जादों। बेयावहाय जोङो बोसोरफ्रोमबो जोंहा बोसोरारि हाबाफारि लानाय जायो। बे बोसोरारि हाबाफारियाव जोङो माइनाव आफादा जों गोबां माइनावनि फारसे सावरायनाय जोंहा मा हाबाफारि मावनांगौ गामियारिफोराव बेफोरखौ जोङो बियाबा लानाय जायो। दा बेयावहाय जोङो देग्लाय बोसोरावबो लाइमोनजों आरो माइनावजों जर'खाहै लानाय जादों। जों गामाखालि बोसोरावहाय जोङो आलादाहै खुङोमोन, नाथाय जोंहा देग्लाय बोसोराव जोङो हमयसाफोरखौ लानानै जोंहा लाइमोन आफादजों माइनाव आफादजों जोङो जर'खाहै खुंनाय जादों। गिबियावनो जोंनि बाथौ बिबुंसारखौ साबायखर बावनाय थाबाय। मानो होनना बुङोबा जोंहा दिनैनि प्रग्रामनि दारै जोंहा बाथौ बिबुंसारजों फोसावजानो मोननानै जोंहा गोजोननाय मोन्दों। जोंहा जोंनि बे माजबाद बिया 16थि माइनाव आफादनि बोसोरारि खुंथाय आरो लोगोसे माजबाद बिया लाइमोन आफादनि 26थि सावराय जथुमा आरो नैबे जिहेतु माजबाद बियाबनि सिङाव थानाय जोंनि बे प्रग्रामखौ माजबाद बियाबनि सानजा बर्डार जोंनि सोमलिगुरि गामियाव लानाय जादों। बेयाव साननैनि हाबाफारि लानानै 6 नभेम्बर आरो 7 नभेम्बर बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोंहा बेयाव गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेयाव जोंहा लाइमोन आफादा गोबां मोजां थांखि लानाय जादों। बे थांखिनि दारै जोङो माजबाद बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि आरो गामिनि बिबानगिरिफोरखौ माबायदियै खालामोब्ला माबायदियै मोजांनिफ्राय साबसिन हामसिनाव लाबोनो हागोन बेनि थ्रुयै जोङो सावरायनाय जागोन। आं बेखिनिखौनो बुंनानै फोसावनाय जाबाय। बे सुनिबार सान नभेम्बर दाननि 6 खालार बिबुंसाराव बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै माजबाद बिया बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि दिनै माजबाद बिया बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे सोमलिगुरि गामिनि गोथार थानसालियाव 26थि लाइमोन आफादनि जथुमा आरो लोगोसे 16थि बोसोरारि बिमा माइनाव माजबाद बिया बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि बोसोरारि जथुमा साननैनि हाबाफारि लानानै जोङो मोननै आफादजों बेखौ खुंनाय जाबाय। जाहाथे जोङो माने बोसोरफ्रोमबो जोङो माजबाद बिया बाथौ माइनाव आफादा बोसोरफ्रोमबो जथुमा जों लानाय जायो। बेहाय जाहाथे जोङो बिमा माहारिफ्रा जोंनि गथ' गथायफोरखौ माबायदि सोलोंथाइ होनांगौ एबा न'खरखौ माबायदि लाखिनांगौ, माबायदि धोरोमखौ माबायदि फोसाबनांगौ फेहेरनांगौ बेखौ जोङो लानाय जायो। सासे जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय एबा सेन्ट्रेलनिफ्राय आलासि जोङो लेंहरनाय जायो। आरो लोगोसे गाबोन 7 नभेम्बर खालार खालि जोङो बेहाय गेवलां मेल जागोन। बेहाय जोङो आलासि लेंहरनानै जोङो बेहाय गासै बियाबनि सिङाव मोनफ्रोमबो गामि आफादनिफ्राय जोङो बिमा माइनावफोरखौ लेंहरनाय जायो। बेहाय लेंहरनानै जोङो आलासिनि बिबुंथि लाखिनानै जाहाथे न'खरफ्राव मोनफ्रोमबो न'खरफ्रा गोग्गो न'खर दानो हायो आरो गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ लाहोनो हायो। बेखौनो आं फंनैसो बुंनाय जाबाय। जे बोराइ बाथौ खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि रादाब दैबागिरि बिथांसिम जोंनि माजबाद बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै गिबियाव साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोंहा माजबाद बिया बाथौ गौथुम माइनाव आफादनि 16थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे लाइमोन आफादनि 26थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ जोंहा बियाबनि सिङाव थानाय सोमलिगुरि गामियाव साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंनो लादों। बे हाबाफारि बायदियै दिनै जोंहा सेथि हाबाफारि। बे हाबाफारियाव जोंहा दिनै माखासे गोबां थान्दै बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बे थान्दै महरै जोङो गासै 500सो
थान्दै बिथांमोनहा बाहागो लाफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसेनो जों बेखौ खावलायनो सानदों जाहाथे गाबोन 7 थारिख बे थारिखआव जोंहा माखासे आलासिफोर दङ बिथांमोनानो जाबाय गिबियै जोङो आलासि मोननो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि धोरोमसुला बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा गामिनि हाबाफारियावनो आलासि मोनबावनो हाबावदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लोगो गाहाय नेहाथारि फोरमायसुलि बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा आलासि महरै मोनबावनो हादों जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां मुस्रि सामेलसन हायनारि बिथांमोना जाहाथे जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जाखिनि थान्दै बिथांमोना बे सावरायलायनायाव बाहागो लागोन आं मिजिंथिदों जाहाथे जोंनि माजबाद बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जाखिनि माइनाव आरो लाइमोन जा बिथांमोना बेहाय बाहागो लागोन आरो बाहागो लाफैनानै माइनाव बिथांमोनहा न'खरनि जाखिनि एबा इयुन जिउनि थांना थानायनि जा राहा लामा बे राहा लामाखौ नैबे आलासि बिथांमोननिफ्राय मोनगोन आरो बेजों लोगोसे लाइमोन बिथांमोना जाहाथे फरायनायजों लोगोसे गावनि इयुन जिउ दानायाव जाहाथे मोजां लामा फारसे आवगायनो हागोन बे मिजिंखौ थिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनो होबाय खुलुमबाय।